आंनि नामा समायना नार्जारी आं जुल'जि डिपार्टमेन्टनि 5th सेमनिफ्राय मोजां मोनदों बे जिखुनु स्टुडेन्टसफोरा रावबो ओंखारदेराखै जोंखौ फोथायनानै बेनि थाखाय जोंखौ बिलिभ खालामनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय थेंक इउ कन्टेस्ट गैयालासेनो देरहासार जानो हादों ना माबायदि खामानि मावलांनो सानो फैबाय थानाय समाव कलेजनि थाखाय कलेजनि स्टुडेन्टसफोरनि बेसेबां जेंना जागोन बेफोरखौ जों सल्भ खालामगोन ट्राइ खालामगोन सल्भ खालामनो स्टुडेन्टसफोरजों बिदिनो मिटिं जागोन आरो ना लारायसै मा प्रब्लेम्सफोर दं बिसोर खोन्थानायफोरखौ जों सल्भ खालामलांसै आरो जे आंनि टीमनि साफ्रोमबो मावफारिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय दिनै आङो सासे साइन्स कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि जानो मोननानै गोबां गोजोननाय मोनदों आरो आंनि टीमनिफ्रायबो आङो गोजोननायखौ जासिहरनो सानदों आरो साइन्स कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै गोबां खामानि मावलांनो सानदों जे साइन्स कलेजनि जोंनि जे बिगियान सोलोंसालिनि जे गोबां प्रब्लेम्सफोर दं जोंहा माब्लाबा ब्लेकबर्डफोरनि प्रब्लेम जायो माब्लाबा टिचार्सफोरनि प्रब्लेम जायो माब्लाबा जोंनि भइस कमन रुमफोरनि जे जायगा नांगौ भइसफोरनो बेफोरनि थाखाय प्रब्लेम जायो आरो जोंहा गोबां प्रब्लेम दङ जे जोंनि साइन्स कलेजाव बामफोर नांगौ जे स्पिड ब्रेकार गैया बेफोरनि थाखाय स्टुडेन्टसफ्रा प्रब्लेम्स फेस खालामो आरो दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै जोङो इउनियन बडि दानानै जों नैबे लामायाव आवगायबोनाय जादों आरो आसा खालामो जोङो अरायबो साइन्स कलेजनि थाखाय मोजां खामानिखौ मावलांगोन आरो मिजिंथियो आंनि जे मावफारिफोर आंनि टीमनि बिथांमोनाबो आंखौ हेफाजाब खालामगोन आरो डिसिप्लिन हिसाबै मोजाङै सोलोंथाइ लानानै बे कलेजनिफ्राय आरो ओंखारलांनो हागोन आरो बेजों लोगोसे बेखौनो साबायखर होनो सानदों जे जोंनि डिस्ट्रिक्ट आबसुनि आदामोन बिथांमोना जोंखौ गोबां हेफाजाब होबाय आरो जोंनि जे क'क्राझार आनसलिक आदामोन बिथांमोनखौबो जोबनो गैयै हामबायनो बिथांमोननि अननाय आरो सापर्ट होनायजों दिनै जों बे समखौ मोननो हादों आरो साइन्स कलेजनि जे इउनिट आबसु बिथांमोना आंनि थाखाय गोबां खामानि मावदों जे खस्थ'ब्लाबो मोना गुनाब्लाबो दा बिनि थाखाय बिथांमोनखौबो जोबनो गैया हामबाय आरो हामबाय होनो उइदाउट कन्टेस्ट देरहासार जानो हादों उइदाउट कन्टेस्ट जों देरहासार जानो हादों मानोना जों बेयाव मोनथिनो मोनो दे गासैबो स्टुडेन्टसफ्रा जे आं जेनेरेल सेक्रेटारि जाबाय जे बेयाव आंनियाव गोहोखौ नुदों आरो जे प्रब्लेम्सफोर फैयो बेफोरखौ बोखारनो हानाय बेफोरखौ सुस्रांनो हानाय दा बेखौ नुनानै बिथांमोनाबो जे खोनादोंमोन सिगांहाय कन्टेस्टेन्टफोर ओंखारदों होननानै नाथाय नैबे जे नमिनेशन डे बेयावहाय बिथांमोन फैनायखौ नुवाखै दा जोङो कन्टेस्टेन्ट गैयालाबानो जों देरहानो हाबाय आरो गोबां गोजोननाय मोनदों बिथांमोना जे आंनि सायाव फोथायनानै जे गावसिनि नमिनेशनखौ होफैयाखै गुबुन पस्टफोरावबो कन्टेस्ट गैयामोन गुबुन पस्टफोरावबो कन्टेस्टआ गैयामोन दा बिथांमोनाबो गोजोननाय मोनदों आरो टीमनिफ्राय जे कन्टेस्टेन्ट गैया जे स्टुडेन्टसफ्रा फोथायदों जों टीमखौ मावलांनो हागोन होननानै दा बेनोसै आरो